पलिटिक्स ना नों फुंनि ब्रास खालामनाय सा लोंनाय बिनिफ्राय लानानै मोनानि ओंखाम जाजासिमहालागै पलिटिक्स जों बर'नि पलिटिक्स आरोखि बेफोरखौनो बुङो नोंनि ब्रास खालामनाय नोंनि सा लोंनाय बेफोरावबो पलिटिक्स सानजौफुनि ओंखाम जानाय बेबो पलिटिक्स मोनायाव ओंखाम जानाय बेबो नोंनि पलिटिक्स आरो सानजौफु समाव नों मा खामानि मावदों न'नि खामानि मावनाय बेफोरबो राजनितिक मोनासि समावहाय सा लोंदों बेबो पलिटिक्स मोनानि ओंखाम जानाय बेबो पलिटिक्स नङा होमबा जों फुंनि ब्रास खालामनायनिफ्राय सा लोंजासिम बा मोनानि ओंखाम जानाय उन्दुनाय बास टटेलि पलिटिक्स नङा होमबा बेफोरखौ नायोब्लाना एसे गिलु बालु सम सम साननायबो फैयो माब्लाबा बर'नि राजनितिक एसामिस राजनितिक टटेलि माने ओरैबायदि बाथ्राखौ बुंनो रोङा बा बुङा बा नोंनि फिसा हिन्जावखौ लानानै आरो गावनि बिसिखौ लानानैबो राजनिति गेलेबावो नोंनि फिसा हिन्जावाबोथ' नोंनि फिसा हौवायाबोथ' मालाबाबो पलिटिक्स खालामजाया नोंनि बिसिखौबोथ' लानानै पलिटिक्स खालामजाया खिन्थु बर'नि राजनितिकआव खालामजायो नङा होमबा बे खिनायनो हासुनायनो अमा खर'नो अमानि गोदोनानो मानो बेफोरसिमहालागै बस्ता मोनसेयाव आलु गेसाव थायोब्ला बयबो सेवो होननाय बे रावा कमन रावसै सार फेरेंगा बेफोरबायदि आरोखि दा नोंथाङाबो सिन्था खालामनानै नायदो बर' रायजो राजाखौ जों बुंदोंमोन ना नोङो नैबे मोनसेखौ आं ससे क्लिप्स नोंनो होना होनि आरो खोन्थानि बियो केम्पेइन समाव बुंनाय राव बियो बुंबाय थागोन ओंखारबाय थागोन जालांबाय थागोन कन्टिनिउ बुंगोन नोंनि बे राव मोनसेखौ बेथ' आंनि राव नङाना नों फेरेंगानिनो नों रन्जित बसुमतारिनो नोंथ' आरो बिटिआरनि सासे एम जानानैबो दिनैसिमबो नोङो सासेनिखौबो दा गोदानैथ' होनायनि खोथाखौथ' सिन्था खालामाखै जायफोर NGO साख्रि मावनानै दं बिथांमोनखौ थाबैनो पार्मानेन्ट खालामनानै होदो नङाला नोंथाङाबो एसे साननो गोनां जाना फैगोन 25 बारा सम गैला नैबे बाइ इलेक्सननिफ्रायनो लागातार जालांबाय थासिगोन खिन्थु जोंनाव राजनितिकआना ओरैबायदि बुस्थु जानानै दं ओरैबायदि जिनिस जानानै दं मोनसे निसा ओरैबायदि निसाखा नों सोरनिबा न'खराव हाबैब्लाबो बबेजों हाबदोंब्रा बबेजों गिदिंदोंब्रा ना बेफोरबायदि बाथ्राया ओंखारलायो खिन्थु जों दिनै फुंनि ब्रास खालामनायनिफ्राय मोनानि बिसनायाव उन्दुजाजासिम जोंनि बर'नि राजनितिकआ दुनियानि लेथ्रा मोजां रावजों मोजां सोदोबजों मोजां वार्डजों मालाबाबो गैया गाज्रि लेंगुवेज बुंनो होयो सोर दुनियानि पलिटिसियानफोर गाज्रि वार्ड गाज्रि सोदोब एकदम जोबथारि गाज्रि राव बुंनो होयो नाथाय जोंफोरनि गोसोआ थिना आरो जोंनि खुगानिफ्राय गाज्रि लेंगुवेज सोदोबफ्रा माब्लाबाबो गवा पलिटिसियानफोरनिफ्राय मा लेथ्रा गाज्रि साननैसोनि उनाव गावनि फिसा हौवा गावनि फिसा हिन्जावखौबो गाज्रि वार्ड बाहायफ्लांगोन बै गथ'नि फिसा हिन्जावनि लोगोनि न'खरनि भट मोनसेनि थाखाय बुंफ्लांथारगोन नायबायल' था बियो गावनि गथ'फोरखौबो लानानै पलिटिक्स खालामगोन बेफोरबायदि खिन्थु जों दिनैहाय राजनितिकखौ गेले थिगैनो दं नाथाय जों बर' रायजो राजानि सिगाङाव मा एफा गोदै बाथ्रा बुङोथाय बेयाव मावदोंबा मा रायजो राजा जों जेबो लुबैया जों बर' रायजो राजाफ्रा गामि सिंनि गामि रायजो राजाफ्रा जेब्ला खैफोद जायो निदान जायो अब्लानि समाव थाइसे थाखाखौ मोनबाबो जथेस्थ' नाथाय रन्जित बसुमतारी EMनि खुगानिफ्राय गाज्रि वार्ड गबोयो बेफोर फोरमान दं लामा मोनसे मोजांखौ लुबैयो गामिनि रायजो राजाफ्रा नाथाय बेफोरखौबो मावगोन 100 बार मावगोन खिन्थु गैया गामियावहाय सोरबा ब्रह्म धोरोम दं ख्रिस्टियान ससाइटि दं बाथौ धोरोम ससाइटिनि मानसिफोर दं बिथांमोननो मा धोरोम ससाइटि जायखिजाया ससाइटियाव दिनै बाथौ धोरोमाबो बाथौ धोरोमनि मन्दिर गिर्जाफोरखौ फोसाबनो थाखाय रिपेयार खालामनो थाखाय एसे एनै बिहोयो नाथाय बेफोराव जोंनि MCLAफ्रा मा खालामो जेबो नाया जेब्ला इलेक्सन सफैगोन बै बेक्तिनाव हाबहैगोन बुंहोगोन जे जोंनि उमुक सरकारानो बिदि
बिदि बिदि मावथारदों उमुखखौ उमुगा मावदों उमुखखौ इदि खालामनानै होदों आनसाक्सेस सिदा सिदि बाथ्रा बुंगोन नै बावहाय दिनै 31 नं सिडली समस्तियावहाय ओरैनि सानजा सोनाब साहा खोलानि जमा जाजोबनानै दङ बावहाय ओरै थां नों ओरैबायदि उमुगनो भट हो जिन्दाबादल' किन्तु जिन्दाबाद नङा बे जिन्दाबादनि नङा राव नङा बेफोरो बैखौ होन गासैबो मुर्दाबाद गोजा गासैबो पलिटिसियानफ्रा जेबो खामानि गैया खुगाल' लेब जेबो गैया मावाखै फेरेंगानायावथ' गामियाव हाबनानै नायहैबा जों एज ए पाब्लिक हिसाबै जानानै हाबहैयोब्ला बे फेरेंगाया जेसेबां मानसिफ्रा आर'नाइ गानहोदों बा माबा मोनसे गानहोदोंना बै बे पार्टिनियाबो आर'नाइ गानहोदों बिनि अखानायै जुदि थांना सोंहैफिनो खुगायावल'सोलै उफाय गैया गाननो गोनां बायध'था माथो मावदोंब्रा बि इएमआबलाय बेफोरबायदि सिदा सिदि बाथ्राखौ बुङो ओंखायनो लाब गैया रन्जित बसुमतारी इएम नोंथाङा 2025आव माबायदि देरहागोन बेखौ नों हाजार सान आरो अफ्रिया नोंनि एगेन्स्टआव गेलेगोन आरो नोंनि बै समनि बाथ्राफ्रा रिपिट जागोन ओंखारगोन आं बुंख'नो हायाब्लाबो सोरबा सासेखौब्लाबो लानानै आं खालामगोन ओंखारगोन नोंनि बै समाव मा बुंबोआमोन रन्जन दैमारिया मा बाथ्रा बुंदोंमोन नों हा बावदों बावाखै बेफोरनि फाइलफ्रा फरायसा आफादफोरनि एबसु अफिसाव दङमोन थ' लोगोफोर गोलाव बाथ्राबो बुंबाय गोलाव खोथाबो बुंबाय सोरनिबा राजनितिक बे मोनसे राजनितिक बैजोंबो ओंखाराखै बा आं थाङो जास्ट भिडिअ'नि थाखाय सोर दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंदों बेखौ किन्तु जि जायगायाव प्रमद बर' दङ आं बे जायगायाव थाङा आरो बिनि भिडिअ'खौ आङो सोआ बियो मा बाथ्रा बुंगोन बेखौसो नंगौ प्रमद बर'आबो माखासेखौ मावाखै नङा मावदों किन्तु मिशन भिजन माबा माबि अनसाय बिथांखिनो आफाद अनसाय बिथांखिनो माबा माबि दिनै फोसावगासिनो दङ गैया अरुणदयाबोथ' दाखालि माखासे अपोजिसनफोरनि बाथ्राफोरखौ खोनासङोब्लाथ' अरुणदयाबो माबा 3rd नाम्बार अरुणदयनो 2nd नाम्बार अरुणदयनो माबायदि अरुणदयथाय बेफोरखौ सानोब्लाथ' रेडिमेडखौनो दिनैसिमबो बिथांमोना मावनोबो हायाखै एकर्डनि दफायाव मा दङ नङा होमबा बैफोरनि बाथ्राफोरखौ जों इमप्लिमेन्ट खालामनोखौ नाजानांगौ आरो जोंहा गामि हाबोब्ला गामि बारायदेरोब्ला जोंहा मा लाब जागोन आरो दानख'योब्ला जोंहा मा लाब जागोन बेफोरखौ पलिटिसियानफोरा सोरबा बिपिएफ होन सोरबा इउपिपिएल होन नोंथांमोना दैदेनगिरि मोननैबो बेखिनि बाथ्राखौ नायनानै इमप्लिमेन्ट खालाम ओरैनो नोंथांमोननि बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै खोमाया बुंफबजोब्बाय आरो दा मा खोनाबावदों मा आं मोनसे बाथ्राखौ सरजाबफानो लुबैदों दे मार्टिएस फेमिलि आं गारियाव जेब्ला आं फैबाय थादों लामायाव जे आदा इदि फन हरदों सोर इन्जिनफोर इन्जिनाथ' बहुत इन्जिन दं माने इन्जिनफोर आं बुजि मोनाखै जाय हक दे XYZ बे थाथोंसै इन्जिनफोरा फन हरदों मार्टिएस फेमिलिफोरखौ जमा जाना थानो होदों बे सोरनि राव उमुगनि आं मुं मख'नो सानाखै मार्टिएस फेमिलिखौ लानानै दिनैसिमबो आरो मानो पलिटिक्स खालामनो लुबैदों बेफोर पलिटिक्सखौ दोनथ' बाय इलेक्शननि बाथ्राफोरखौ दोनथ' नोंथांमोना बै मार्टिएस फेमिलिनि जायफ्रा गोथाङै मुंख्लं जानानै दं आरो जायफोर हमजानानै थानाय बेफोरखौ जमा खालामनानै दोन न'खरनि बिमा बिफाफोरखौ बेफोरबायदि जेब्ला पलिटिक्स जायो इलेक्शन सफैयो अब्लानि समाव मानो ओंखारो बिनि सिगां मानो ओंखारा जायफोर खुंथायाव थाग्राफोर बिथांमोना न'आव थांनानै बिनि बिमा बिफा बिदा फंबाय लिंहरना मानो सावराया जे नोंनि बिदा नोंनि फिसाज्लाखौ एनाये नांनानै थानाय बिथांमोनखौ जों उदां खालामसिगोन उइदिन सर्ट पिरियड मानो बुङा मा खालामनानै थाया इलेक्शन समब्लासो बेफोरबायदि न' जमा खालामनानै दोन मा बिलाय बिजनेस बेफोरबो पलिटिक्सआव सोनानै लाब गैया अयनाय जागोन बेफोरो दा नोंथांमोना जुदि मावथारनो गोसोब्ला जेब्ला इलेक्शन जायाखै मा सारि बोसोर थांबाय मा खालामनानै थादों बेफोर समावलाय बबे लैथोआव गोजोमनानै दंहैयोमोन बबे एन्जर गुदुङाव हाबना दङमोन दिनैनि दिनावसो जायफ्रा एनाये नांनानै थानाय बेफोरनि खोथाखौ दासो जमा जानानै दोन बिबो मोनानि समावसो मानो दादा दिदा थांनानै न'खराव थांनानै मोनसे जायगायाव सानावनो मानो रायलायनो हाया मोनायाव थांनाय मानि मा थाखा फैसा हैनो एसेनि 2-3 हाजार थाखा हैफ्लाना बिसोरनि गोसोआ गोजोननाय गैया बिसोरनि न'खराव लाख थाखा हो थेवबो गोजोननाय गैया फिसाज्लाखौ मोजाङानो जा गाज्रियानो जा बयनिबो बिमा बिफाफ्राना
लुबैयो नोंनि लाख थाखाजों बिनि गोसोखौ बायनो हाया लाख थाखा होबाबो गोजोननाय गैया बिसोरो नोङो बै सासे एनाये नांनानै थानाय फेमिलिखौ 10,000 थाखा होनानै फैनानै नोङो लाख थाखा लायनो लुबैदों नामा बायनो नागिरदों नामा नोंसोरो बेफोरबायदिखौ दा खालाम आं बेखौल' बुंगोन आरो गोबां मानसियानो दिनै NDFBनि बाथ्राफोरखौ लालायनानै गोबां बाथ्रा केम्पेइनफोराव बाथ्राखौ बुंलायबाय थादों असनमान खालामनाय जादों लासिं सिंबो खालामलायनायखौ जों नुनो मोन्दों रन्जित बसुमतारी बिथाङाबो सिन्था खालामनाया मोजां नोंथाङाबो सानसे समाव हाथियार लानानै नांबुनाय जायनि जाहोनाव दिनैहाय नोंथांखौ नोंनि जायगायाव रायजो राजाफ्रा देरहाहोनायनि खार'ना बिबो सासे हाथियार लानानै नांबुनाय सोमावसारबुनाय सासे बि गोबाव सम मोजां खामानि मावगोनदां होननानै नोंथांखौ देरहाहरदों 2025 नोंथांनि एगेन्स्टआव अफ्रिया गसंनाया रेडि जागासिनो दङ फैगौ 2025 थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय आं गोलाव खोथा बुंनायाव जुदि गाज्रि सोदोब जुदि गाज्रि वर्ड जुदि बाहायदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि